Nih, jadi tepuk ya. Nia 50 takani ओमफ्राय बे 100 नि लाना फैबाय ओमफ्राय जकियानो ओमफ्राय गानबाथाय जेनेबा बेबो जुकि सोर सासेनिया दामि होनना सोर मिथिनो दे नों जांगियान फिरि मानसिया मारै मिथि जेनेबा मबे मोजां मबे गाज्रि जांगियान फिरि मानसिया मारै मिथिनो जेनेबा बुंलाय फारागा बेनो आं फार्स्टआव बुंनोसै नै 50 ताकानि जांगिया नैबे जेनेबा लबर थायो बे लबरा गरमाव खामो तारमाने जेनेबा आंनि 100 निया जेनेबा नैबे बारा लबर नङा आरो रेसियाव हिनि आंनिया जेनेबा मोजां कम्फर्टेबल थायो आरो जांगियानि प्रमोसन खालाम Pur. Apa sih gue butuh gua? Mana apa? Sih gue butuh gua? Isin lele. Dai. Siapa tadi ya? तो ये लोग अपन तम कौन पूर्व के दिनियार कॉन्सेप्ट तीन से प्राइस मोबाइल गाइस गोदान मोनसे भिडिअ ओमफ्राय जियान जा भिडिअ बिराद इन्टारेस्टिं जानो थांगासिनो गाइस जों मोनसे बुस्थु बायनो थांनि ओमफ्राय ओरैजाय सिटि सेन्टार दङ ओरैजाय ओइनो सायाव बे सिटि सेन्टार आरोना गाइस खिन्थु बेयावथ' जोङो बायनो हाया मानो होनबा जोंनाव अकात गैखाया जों बयनिख्रुइबो खम दामि बिसिनि बुस्थु गानो होनबा जों गानो आरोना ओमफ्राय नैबे बायोनो जों दा मा लायनो थांनो नागिरदों 20 ताकायाव जांगिया मोनो ना मोना गाइस Malam थ' बेखौनो बायनो थांनो नागिरदों आरोना जोङो जायखिया नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम बिराद इन्टारेस्टिं जागोन दिनैनि भिडिअआ नामा मानसिखौ सोलाग्रा नुखायो ओंखायनो नायसेक खोबना लाबाय थादों नै इमान डेन्जार जेनेबा गुवाहाटि टाउन बायदियाव फैनानै 50 ताकानि जांगिया बायनो नागिरगासिनो बेयो Bisili kau ni tak bayi arah. Wah, आंथ' बायखागोनानो नोंदि बायनो ना बायना नों जांगिया बायगोन बे Ang bagian bu. थ' गाइस आङो माने टेम्परारि आं जांगिया गानखाया नालाय थ' ओंखायनो जास्ट बेयाव कलेजनि थाखाय नांगो बेनो 50 ताकानि टेम्परारि 2 माह सोलिनो थाखाय बायगोन आरोना गाइस आं दायो उपाय गैया गाइस आंथ' बिशाल मार्केटाव हाबा ओमफ्राय बिसोरो माने बिशाल मार्केटाव बायोनो बे जांगियाखौ ओमफ्राय आं बै लामायावनो साइडआव फानो आरोना 20 ताका 30 ताका 50 ताकायावनो मोनो बेखौनो लाना थांगोन आं मात्र 2 मान्थसनि थाखाय नांगौ आरोना गाइस टेम्परारि उपाय गैया ना कलेज ड्रेस दे नङाबा जाया Tamannya jangan dengan kaya. गानखाया ओंखायनो 30 ताकानि 20 ताकानिबाबो सोसाबना लासिगोन आरो आं एबार नों बेसेनि बायगोन बेसेनि Main gozo 100 सोनि गोजौ नामा लावदुम गुमिनि बायदि 5000 नि ओमफ्राय जियानो जाबाय सिख्लालै खाथि ओमफ्राय नैबेनो बिशाला नै सिङाव हाबलांजोब्बाय फाग्लाफ्रा माबा बायनो नागिरो जांगिया नागिरगासिनो नायनोसै मोनना मोना गाइस उपाय गैया एकदम मा बुंनो फैसा थाखाबो गैया बायनो हाया थेवबाबो जास्ट बिसोर फैनायनि थाखाय फैफानो गोनां जाबाय आं बिसोरजों ओमफ्राय आंनियाथ' जेनेबा बेयाव गैखाया आङो लामायावसो बायगोन दायो फास्ट फुडआव फाननायफ्रा फास्ट फुड ना फुटपाथ होनो फुटपाथ बेयाव फाननायफोरखौसो लायगोन आङो बारा दामि बायखाया नालाय 30 ताका 40 ताकानि जांगिया बायना लाना थांगोन बारा बायखाया बेनिफ्राय होनबा टेम्परारि आं गानखायाबो ओमफ्राय जास्ट बे कलेजनि थाखाय मास मोननैखौ सोलिनो थाखाय आं बायगोन आरोना दायो 50 ताकानि 30 ताकानि बिदि बायना लाना थांगोन आं एन्जार मोजां जायगायावसो हाबना लाफैफ्लांदो आरो गाइसनिलाय माथिं थांना लाफ्लांबाय थायो मानसिफ्रा गोमाबाय थायोना बिसोरो ओमफ्राय दा जियानो जा बेनिफ्राय ओंखारनोसै जों बायखायामोन नालाय नायनोसो फैदो ओमफ्राय बेबो हाखाया बेयाव बायनो ओरैनो नाटक दा लामानि 30 ताकानिखौ खनना थांसिगोन बेबो उपाय गैला जियानो जा जोंबो बेनिफ्रायनो लानोसै दा जांगियाखौ उपाय गैया ओमफ्राय खोब दामि बायोमोन नैबे गैया लायाखै हाखाया मिथिखायो आं 50 ताकानि बायनो फैखानाय मानसि बेनिफ्रायनो लानोसै दायो उपाय गैया गाइस लानांसिगोन बे फुटपाथफोरनिखौनो दिनैथ' मा खालामनो नङा होमबा लायगोन बेनो नैयाव आहा नैलाय गाइस 50 नि जकिस नामा जकि लायनो गाइस Nih, jadi tepuk ya. Jangan apa ini beda. Gणेशगुरी ब्रिज नि सिङाव फ्लाइओभार नि सिङाव नै बे दखानखौ नायना ला लांना बेसे गोना दामा 20 ताका 20 ताका गांनैयाव बाजि होननाय उपाय गैया बेखौनो गाननानै दा कलेजाव थांगोन माने एबार जेनेबा
Ibarat जेनेबा फार्स्ट टाइम इबार फार्स्ट टाइम जायो kan taman नोंना इबार फार्स्ट टाइम जायो kan Oh, iya, first time nanya kan kena. दे होमबालाय बेस्ट अफ लाक थाबाय नोंथांनिसिम Thank you, bro. दे Guys, jian लाना फैबाय नै दा सासेया ओमफ्राय भिडिअ लानाय लोगो लोगो उथिबाय जेनेबा नुजाजोबजानो गिलायलाङो ओमफ्राय बैनो सासे आरो गस्ला गानना दंबाय ओमफ्राय बे आरो बिदानै बे लिडिसनि डाबल लिडिसखा जेनेबा सों मायां नों हौवासाना हिनजावसा जेनेबा देसन हौवासाना हिनजावसा नोङो ना नांनाया मोजां नांजिया नामा हिनजावसा Guys, jian जा ब्लेक कालार लाना फैबाय आं दायो ओमफ्राय बेखौनो गाननानै गाबोन कलेजाव होलांसै उपाय गैया नङाबा आरो बोरैबा जायोना जेनेबा लंपेन्टफ्रा कलेजनि लंपेन्टफ्रा एसे फर्मेल ड्रेस नालाय एसे टाइट टाइट जायो ओंखायनो बेखौ गाननो गोनां जायो पातला पातला जायो ओमफ्राय बिसोरनाथ' ब्रेन्ड लाना फैबाय ओमफ्राय सासेया सोलाग्राया एकदम आयना नायबाय था जेनेबा गस्ला गांसेबो लाना फैफादोंमोन जांगियाजों लोगोसे खिन्थु मोजां नुदों नुवाखै होननानै नायबाय थादों देखायना नायनि नोंनि जकिखौ बे आंनिया 50 थाखानि ओमफ्राय बे 100 नि लाना फैबाय ओमफ्य जकियानो ओमफ्य गानबाथाय जेनेबा बेबो जकि सोर सासेनिया दामि होनना सोर मिथिनो दे आंबाबोथ' जेनेबा क्वालिटिया बेलेग बेलेग ना हिन्दी क्वालिटिया बेलेग बेलेग मिथिबाय बे 50 थाखानिखौनो 100 होननानै दखानिया फाननो बानाय मानो होनबा दामा एखे नों जांगिया गानफेरि मानसिया मारै मिथियो जेनेबा मबे मोजां मबे गाज्रि जांगिया गानफेरि मानसिया मारै मिथिनो जेनेबा बुंलाय नङा जेनेबा बे 50 थाखानि जांगियादो 100 निदो मा फाराग दङ जेनेबा दे बुंदो हा फारागा बेनो आं फार्स्टआव बुंनोसै नै 50 थाखानि जांगिया नैबे जेनेबा लबर थायो बे लबरा गरमाव खामो थारमाने जेनेबा आंनिया 100 निया जेनेबा नैबे बारा लबर नङा आरो नेसिव हिनि आंनिया जेनेबा मोजां कम्फर्टेबल थायो आरो जांगियानि प्रमोसन खालाम एक बेटा तो गाइस बिना आरो ना आंजों मा फैयानो 50 थाखा 100 निदो 100 आरो 50 थाखानि डिफारेन्ट मा बिदि नामाय थादो बे 50 थाखालाय माने ओइ र कि बागे बायना लाना फैदो जेनेबा बिसि खानायखायो फारागा बेनो आं खिथाबाय नोंथांमोननो जेबो फाराग गैया गाइस बेनो नैखो फाट फुडआव फानो बेनिखो इनिफ्राय माबायाव फानो दखानाव ये मेरा है नया करके लाया अभी जांगिया खोनगानानै दासो गोदान बायना लाना फैदो दा गाबोननिफ्रायसो गोदान गानगोन आरो बियो जेनेबा जांगियाखौ बेनि थाखाय मिथिया नामा क्वालिटिखौ बेनि थाखाय क्वालिटि मिथिया बियो माबे मोजां माबे हामा दोनदो सोलाग्रासो हेल' गाइस नै दा पुर ब्लगनि रुमाव थांनो नागिरदों बियो मा खालामबाय थादों नायनोसै नोंथांमोना नायबाय दा मा खालामो गाइस र' पुर ब्लगआ मा खालामबाय थादों उन्दुगासिनो स्टेसन पुर Papa, beci kudu kok. Mana ibu apa? Beci kudu kok. Izin lale. Dai. Şöyle de ya. Ja, drilling be. Guys, kibaबो जेबो नङा आरो ना मानो होनबा नैबेयाव जिखिनि बुस्थु जायो जों हस्टेलाव बियो थारमाने मोनामा थारमाने बुस्थुआ बेनिखायनो खिबाबो जेबो नङा मोनामनाय फैया आरो खिफिदिया जेनेबा हायो आरो नंगौना नङा बुंलाय मोनामफेरदों मालाबा खिफिदिया खिफिदिया मालाबा मोनफिनदों आरो आं खुनु दिन मोनामनाय खिफिखाया फ्रेस ओंखारखायो गाइस खिफिदिया मोनामखायो मिथिबायना आंना मोनामा मोनामो खिफिखायो माने आरो बेयाव जेनेबा ओंखामानो प्लास्टिकनिसो रुनाय बेनोथ' मेन प्रब्लेमा बेनो बे हजमानो जाया जिमान साननै सानथाम जाबाबो जेनेबा जानानै खियालासिनो थाबाय थाबाबो जेनेबा खिफिदिया मोनामा थारमाने गाइस आंनो खियो बिदिखौ जायो खिफियो मानो मानसि गिदिरफोरा बारा खिफियो होनना मिथिखायो मानसिफोरा मोदोमा गैला रानथाब